जोंनाव इसानाव दोनगोन नामा जोंखौ नै लोगोफोर जोंना अखा हानानै दैया लोमजोब्बाय आरोना नै दंखल फिल्टार लोमजोब्बाय जों थानाया दा बोरै दै लोंनायखौसो सिन्थादो र' दै लोंनायखौबो सिन्थादो आरो जोंनिया लोमहैजोब्बा जों मायाव थागोन आयु गिनाय मोन्दों आरोना ओमफ्राय न'आव थांनोबोथ' बिराद दै लोमबाय दा इ ससेखौनो बोरै थांनो हानाय नङा खोमालै बोरैबा मोनगासिनो आरोना इदि अखा हाबाय थाबाय आरोना अखाया हानांलामोनलै अखाखौ नांथ'लामोन आंनो बासोबाय आं इदि अखा हायै नुवाखै जों थानो जागा गैलायै जालायलांबाय अखायाबो दसेबो थानो हाला नामाथाय हायालासिनो नै जोंनि रुमनि लामाया बोरै लोमदो नायलाय नै लोमलाजोब्बाय आरोना नैथिबो लोमदो र' नै लोमलाजोब्बाय इथिंनिफ्राय दै फैदों आरोना नै ओरै लोमजोब्बाय थांनो हानाय नङा जोङो मानो दै लोमबानो लोमो इदि लामा सामा न' स' लोमजोबहोलायबाय आरो नायलाय अबस्था नाय नै गाम्बारि हस्टेलनिया लोमजोब्बायानो दे इदि मेन लामायाबो लोमबाय आरोना ओमफ्राय दा इसोरनिया थानो अबस्थायानो गैला आरोना ओमफ्राय जोंनियाबो बिराद लोमजोब्बाय जों मायाव थागोन दा न'आव थांनोबो नै लामायाथ' लोमजोब्बायना बोरै थांनो इदि जासिगोन आरोना दा नै गाम्बारि हस्टेलनिया लामाया बोरै लोमजोबखो रुम सिङावबो लोमजोब्बायना इसोरो फैबाय आरोना इसोरो बेलेगाव थाहैसिगोन जों ओंखायनो इसोरखौ लाना फैबाय आरो जोंनियाबो लोमसिगोन लोमनाया दा लोमथ'वाखै न'आव लासै फैथ'वाखै आरो दायो लासै मा जागोन मिथिया नै लामाया लोमजोब्बाय नै बोरमा फार्स्ट गेटआवथ' नै फार्स्ट गेटआवबो लोमबाय लोमनानै इथिंनि दैयानो ओरै थांजोब्बाय आरो ओजों नैखिनिथिंबो लङा दङमोन आरोना गाम्बारि हस्टेलनिया इथिंनियाबोथ' लङानिफ्रायनो दै फैनाय नालाय लोमजोबबोदों आरोना ओमफ्राय नै फार्स्ट गेटनियाबो लोमजोब्बाय थांनोनो अबस्था गैया बेटारि गारि सालायग्राफोराबो जेन बोरै सालायनो आरोना इदि दै बानायाव बिसोरबो गैया दा न'आवबोथ' थांनो हानाय नंखाया इदि लोमजोब्बाय नालाय नै इदि लोमबा सोर गारि थांगोन देनाय न' दा मा जागोन बोरै थांगोन बेखौसो सिन्थादो र' न'फोराव दा नै इदि लोमजोब्बायना लामाफोरा दा जोंबोथ' जेरावबो थांनो हाला नै जोंना बरमा कलेजनियाबो दैया लोमजोब्बाय आरोना दा इयावथ' दिनैबो एग्जाम दंमोन सेकेन्ड सेमनिया दाथ' एग्जामाथ' जानाय नङाबो जानो हानाय नै दै लोमनायाव आरो लामाफोराबो फैनो हाया लामायाबोथ' दै लोमजोबदोंना लामायाव बोरै फैनो एकदमबारे अबस्था खाराब जाजोब्बाय आरोना नै दै लोमनानै दा कलेजाबो दा एग्जामाबो जानाय नङाबो जानो हानाय बिसोरनिया